हिसानसालियाव हिन्जावफोर गैया दा हौवाफोर गोजा नैबे नाम गैयै हाजो आंनि मदाराम अफिसियेल चेनेलाव आं गासिखौबो बरायबाय दिनै आं दिनै दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्ट जायनाखि रौता 55थि बोसोरसालिया जथुम्मा जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन जायनाखि बड'लेण्ड फोथार बेयाव दंफैयो दा आङो नोंसोरनो जायनाखि जोंनि दा जथुम्मा दुलाराय जथुम्मा जादों बेखौ आं देखाय लादों नोंथांमोना नायलांबाय था बुहुत मानसि जादों नोंथांमोना नुदों जानांगौ बुहुत गेदारिं जादों नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांबाय थानि मोजां गेदारिं जादों बेयाव आरो बुहुत मानसि नोंसोर मोजां देखायलांबाय थानो नोंसोर नायलांबाय था आं मेन गेटनिफ्राय नैबे मेन गेटनिफ्राय आं स्टार्टिं खालामना होनो नोंसोरनो नायलां नैबेनो मेन गेटआ नोंथांमोना नुदों जानांगौ बे मेन गेट जायनाखि जों दा हाबलांनो नागिरदों आङो बेखौ नाय नोंथांमोना नुदों जानांगौ बे फट' मोनसे दानि आंनियाव दा हाबलांनो नागिरदों आङो नोंथांमोना नायबाय था आङो मेन गेटजों हाबनो नागिरदों दा नोंथांमोना नाय मोजां साजायदों बेखौ जायनाखि जोंनि बे बड'लेण्ड फोथार रौता बड'लेण्ड फोथार बेयाव दा बानायदो आरो बेखौ मिटिंखौ नोंथांमोना नुबाय दं जानांगौ नैबे जांख्रिथायाव इमोसन आरो सेन्टिमेन्टआ माब्लाबाबो देरसिन जानो हाया नुदों जानांगौ डिस्टार्बलै फट' जानायफोरा गोबां मानसि जादों नोंथांमोना नुदों जानांगौ नाय नोंथांमोना नुदों जानांगौ देखायलांबाय थानि नोंसोरनो जायनाखि बे हाबग्रा गेट मेन गेटजों जों हाबलांदो जोंनि गेजेराव हामनायनि बायदि माखासे गेदेमा बिथांमोना सफैनो हादों नायदो नैबे साजायदो आरो बेयाव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नोंथांमोननो आं देखायलांबाय दं दा आंनि फारसे जानानै नोंसोर भिडिअखौ जुदि फुरा नायबाथाय नुगोन नोंसोरखौ जानाखि थासारि बेयाव एसेबां मानसि जादों नोंसोर नायबा नुगोन नोंसोरो आं जानाखि नायलांबाय दं देखायलांबाय दं नोंसोरनो नोंथांमोना नायलांबाय था आंनो भिडिअआव आं नोंसोरनो देखायलांबाय थानि नायलां बे नैबे जोंनि दा नै गेटआ बे सारि जाफैबाय बेखौ नुदों जानांगौ नोंसोरो थां आरो थांनानै थानो हो उपेन्द्र ब्रह्म जायनाखि बेयाव देखायनाय जादों आरो नोंथांमोना नुखादों जानांगौ बेखौ नुखादों जानांगौ नोंसोरो मोजां साजायदों बियो नैबे आरो दा जों दं नैबे मेन पेन्डेल हाबलांग्रा बे लामाया बेनो आरो जायनाखि नैबे थारादो आं देखायजोबनो नाजानाय बेखौ देखायजोबनोबा बिराद गोबाव नांगोन बेखायनो आं बारा गोलाव खालामा नोंथांमोननो बेखौ आं देखायनो नोंसोरनो एसे नोंथांमोना सिनाय जानांगौ एसे नैबेखौ नैबे नोंसोर नुखादों जानांगौ नैबेयाव मोजां साजायदो बेयो माने बे हाबलांग्रा लामा आरो मेन गेटनि हाबलांग्रा बियो नोंसोरो नायलांबाय था देखायजोबबा गोलाव जागोन नोंसिना देखाया हरनि बेयो जायनाखि मेन पेन्डेल जाबाय बेयो हाबग्रायावनो लायनो बेयाव माबा चेक खालामग्रा नामा दङ बियो गोबां मानसि जादों नोंथांमोना नुखादों जानांगौ बेयो जायनाखि बे फरायनाय आलासि सिनायथिनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों
बे समाव परिवेशन करिब यार कारणे मैं गार कालचारेल सभाक मैं अनुरोध करिछु जे आपनालोक पाছত आमार মাজত আছে आमार बंधु छात्र संगठनर सभापति राजकुमार मोरां साकाम मिसिं करि खेबामोर गार बेंक Ira sa paano e break siya? Break. Oh, iku ikse video lana माथो नैबे जादो जायनाखि बर'नि गेदेमा अलंबार सुबुंफोरखौ मान बावनानै आलारि बाथि सावनाय बेयाव नायदो नोंथांमोना नुनो मोनदों जानांगौ गासै बर'नि थाखाय जायनाखि जिउ बावलांनांदों बेनि गासै नामफोरा दंजोबो नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना नुथारो जानांगौ दा नोंथांमोना मेन स्टेज आरो फिरफिला उरायनाय आरो गासै गेटजों लोगोसे मेन गेटजों लोगोसे गासै मानसिफोरखौ नुखाबाय जानांगौ गोबां मानसि जादों बेयाव नोंथांमोना दा नायदो जोङो दा एक्जिबिसन सिङाव मा बानायदो नोंथांमोना नायनो मोनगोन बेखौ आं देखायलांबाय थानि फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय मोजां देखायनो नाजागोन आङो मानसि भिर खिन्थु मबाइल हमनो एसे उसुबिदा जादों बेखायनो माखासे बुस्थुखौ नुजोबनोबो हानाय बेखायनो गोरोन्थि सानाबासिनो गाज्रि मोनाबासिनो नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय नैबेनो जों दा एक्जिबिसन सिङाव जायनाखि हाबनो नागिरदों नोंसोर नायलांबाय था दा जों एक्जिबिसन सिङाव हाबनोसै नैबे दङ दा जों बेयावनो हाबनांगोन आरो गासै बहुत मानसि जादों बेनि जोङो नोंथांमोना नायबाय था एक्जिबिसन सिङाव मा दं लोगोसे बर'निबो माखासे दं जानो हागौ हाबा जाबा अबेखि दोनो हाबा जायाबा अबेखि थायो ओंखाम संग्राया अबेखि थायो नोंथांमोना देखायलांबाय थागोन आङो नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना नुदों जानांगौ बेयाव एक्जिबिसनाव हाबनो थाखाय लामायानो गैया दा गोबां मानसि दा एक्जिबिसनाव हाबनो थाखाय मानसिफोरा जायनाखि जोङो दा एक्जिबिसन सिङाव हाबनानै नोंथांमोनखौ नायदो जिबायसा मानसि नैबे सानना नाय फंबायफोरा बिराद खस्थ' मोनदो नायबाय था नोंथांमोननो देखायलांबाय थानि आङो जायनाखि एक्जिबिसन सिङाव ओरैबायसा मानसि माने नायना गोमागोनलाय अबेसिनिफ्राय जागायनो जों दा ओरैबायसा मानसि ना बर'नि बुस्थुखौ नायग्रोनोसै नामा जोङो ना थ' जोंहा अफिसियेल नायगिरिफोराबो दुखु मोनो जेनेबा बिदि देखायबाय थाबा माथ्र जों दा बर'नि जायनाखि जों गोनांथि बेखौ जों देखायग्रोनि नोंथांमोना नायलांबाय था बर'नि मा दं गैया बर'नि कालचाराव बे बर' हारियाव मा मुवा नांगौ जायो बेखौ देखायग्रोनि नोंसोरनो बेखौ नोंसोर नायबानो जाबाय मोनबाय
दा जोङो जायनाखि बर'नि कालसाराव एबा बर' हारियाव मा मा गोलैयो न' बां खबाइ जेखाइ बानायनाय नोंथांमोना नुनो मोनगोन। नायदो खबाइआ बेसे गिदिर जेखाइआ बेसे गिदिर। बबेनि आब'मोना? बरसरानि। जों सिमोनथापरि धेमाजिनिसो। नैबे नाय नोंथांमोना नुदों जानांगौ बेयो खबाइआ इसिबां गिदिरबा नाखौ बोरै सोगोन गुरनानै। बे जायनाखि बर'नि जेखाइ खबाइ गोनांथि बर' आइजो माहारिनि थाखाय नोंथांमोना नुखादों जानांगौ जायनाखि खबाइ आरो जेखाइ आरो नोंथांमोना सेन आरो खाखिबो मिथिखायो जानांगौ। नोंथांमोना नुगोन नोंथांमोना देखायनि नायदो नोंथांमोना सेन आरो खाखि मा होनो माने ना साग्रा मुवा बर'नि ना बेखौ नायदो। बे मानसिया साबजागोन ना नाया साबजागोन मिथिला जिखुनु महर बानायनानै दोनदों आरो जिखुनु माने खाखि ना साग्रा। नैबे बिनाराम बिथा फंबाया जोंहा बेयाव साबनो नागिरदों दा मा जागोन दा ओरै आरो बे आरो सेन आरो नाया बिराद गिदिर नांगोन इयाव नोंथांमोना नुखार जानांगौ। सोरगिदिंनाय गासै एग्जिबिसननि सिङाव खिन्थु दा बर'नि हाबग्रा जायगायाव जों हाबनो नागिरदों। ओरैबायसा मानसि माथो अफार फिसा नोंथांमोना नुदों जानांगौ। बे बर'नि जायनाखि कालसाराव गोलैयो बे न' बाङाव जों हाबनो नागिरदों। बिराद मानसि जों दा बे हाबनो थाखाय जों मा खालामनो रियेल हाजो ना माने मा हाजो होनगोन बेखौ दा हाजोबो मोनसे बानायनानै होनदो। बे हाजोनि नामा मा बेखौथ' मिथिला जोङो। नैबे नाम गैयै हाजो नोंथांमोना नुखादों जानांगौ। बेयो बे नाम गैयै हाजो जों बैखिया हाबैनि बैयाव बे जायगायाव नैबे जायनाखि मानसिफ्रा थांलाय फैलाय जाबाय दं बेखौ जों हाबैनि नोंथांमोना नायलांबाय था। जों दा हाबबाय बर'नि मा मा दं गैया नोंथांमोना आं देखायनो लादो नोंथांमोना नायलांबाय था। माने जों बिराद गोजौनिफ्राय गाखोदो आरो मोजां माथो भिडिअ लानायनिफ्राय सेकेन्ड सरायघाट दालां होननांगोन बेखौ दा जोङो बिनि सुबिदायै जों बारबाय दं इयाव। बे नैबे न' हाबाबो जादों नामा सोरबा सोंनोसै नामा? नैबे मा इयो बर' न'खर ए जोंनि बर' न'खर आरो जायनाखि बर'नि जिरायग्रा सौरा न' होनो आरो बेखौ नायदो। उखुमाव खुमब्रा दङ। बे न'आ रुम मोनथाम मा मा होनो नायदो। बे खफ्रा अखं आरो इसिं बे आरो बे जादों जोंनो फाख्रि आरो बे फाख्रि जानांगौ। बे बाथौ बर'नि जायनाखि गोनांथि जोंनि धर्मनि मोनसे बाथौ आरो जायनाखि बार राजा बाथौ आरो माइनाव बे गोनां आरो नायदो जायनाखि जोंनाव थाजोबो। हिसानसालियाव हिनजावफोर गैया दा हौवाफोर गोजा नोंथांमोना जेबो साननाङा बे मोनसे देखायनायसो नालाय। नैबे गग्रागुलि आरो नोंथांमोना बे जादों गन्द्रा आरो लोगोसे नैबे जिबा फुजि बेनोमोन नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जायनाखि बर'नि जायनाखि गोनांथि जोंनि न'आव एबा मा मा थानांगौ थानाङा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। बेनो आरो जायनाखि जोंनि बर' न'खराव थानांगौ थानाङा बेफोरनोमोन नुनायानो। बेखौनो आं देखायबाय नोंथांमोननो आरो हाजासे आरो मोननैसो बुस्थु देखायबावनोसै बिनि उनाव आं दोननोसै। मानो होनबा भिडिअआ बिराद गोलाव जायो बेखौ आं देखायजोबनो हानाय नङा। नोंथांमोना नायलांदो मा मा दसे सेसेखौ बे नाय एकसे एक्जिबिसनाव मोसाबाय दं आरो इयाव आंमोननो देखायनो होननानै बेखौ बुंना लादोंमोन नालाय देखायसै आरो आं एसे सिङाव मा मा दं। आबादारि मेला नैबे जों हाबबाय बे सिङाव बेयाव मा जेनेबा नैबे
daripada syurga. Oh, empu laथा माने Indiani goजा आरो बे बड'लेण्ड टी-मार्ट जायनाखि मा होनो आबादारि मेला बेयाव जों सिङाव दं जिरायनानै दा नै एसे माथो मोजांथार বিভিন্ন অসমত থকা প্ৰাইভেট জনগোষ্ঠীয়ে আন্দোলন কৰিবলৈ তেওঁলোকৰ নমস্য ব্যক্তি আৰু বানেশ্বৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া তেওঁলোকৰ নাম बेनोसै नोंथांमोननो देखायनायखिनिया आंबो गोजोननाय मोनदों नोंथांमोननो जायनाखि 55थि बोसोरसालिया जथुम्मा जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफाद बे जथुम्माखौ देखायनानै नोंसोरनो आङो बिराद गोजोननाय मोनदों आङो जाहाथे नायनो लुबैनाय थायो माखासे मानसिफोरा बेखायनो आं देखायनाय जाबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जाबाय बेनोसै नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खनसे गोजोननाय बावहरनानै आंनि भिडिअ बानायनायखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नोंथांमोना जानांगौ मुंदांखा फेस्ला जाबाय थेंक इउ